लोगोफोर दिनै रंजानाय फोरबोआवबो रंजानाय बोथोरावबो न' फारसे थांनानै रंजानो हायैखौ गोसोआव दुखु मोनदों। खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि बे इउटिउब चेनेलाव बरायनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोन बयबो भिडिअखौ जोबजासिम नायगोन। भिडिअआ दिनैना एसे गोलाव जानो हागौ लोगोफोर, आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै आंखौ हेफाजाब होगोन। दिनै आं नोंथांमोननि गेजेराव नैबे भिडिअखौसो शेयार खालामनो बे भिडिअखौ बानायदों लोगोफोर, जेनाखि आंनि मिसेज आरो आंनि फिसाजो मोसानाय। बे मोसानायखौ आं नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो बे भिडिअखौ खालामदों, जाहाथे उनफोराव नायनो हायो आरोना। बेनि थाखाय आं बे भिडिअखौ खालामनाय जादों। नोंथांमोनाबो जुदि नायनो गोसोब्ला भिडिअखौ जोबजासिम नायगोन।